उदालगुरि दख'रा फरायसा आफादा आंखौ जिबायदि खोथा बाथ्रा बुंदों आंनि थाखाय बेफोरो गोरलै बाथ्रा। दिनै आंखौ सोरबाया आलु गोसाव टाइटेल होदों, सोरबाया सैमा फाग्ला टाइटेल होदों, सोरबाया सिखाव टाइटेल होदों, बेफोरो आंनि थाखाय बोरसो होननानै आं साननानै लायो। आरो बिथांमोननि गाज्रि गाज्रि आंखौ सोंखारिनाया समाजनि बर' हारिनि खामानि मावनो थाखाय आंनो थुलुंगासो होदों। बेनि थाखाय जायफ्रा आंखौ बेबायदि गाज्रि गाज्रि सोंखारिदों बिथांमोनखौ आङो पार्सनेलि साबायखर बावहरो। लोगोसे बारग' इन्दिबिनि जानानैबो आं बिथांमोनखौ साबायखरसो बावहरनो इच्छा खालामो। फैबाय थानाय समाव हारिनि खामानि मावनो, समाजनि मोजां खामानि मावनो आरो सैथोआव गसंनो बिथांमोना आंनो बोलो होदों। आरो आं बेखौबो बुंगोन, दिनै सोरखौबा सिखावनानै बुंनो थांनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो सिखावा सोर बेखौ सिन्था खालामग्रोथों। दुलाराय बर' फरायसा आफादा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिफा होननानै मानियो, खुलुमो, सिबियो। आरो बिथांनि गोथौ सानस्रि आरो गोथौ थांखियानो जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिमोन। दिनै बे गोदै थांखिखौ प्रमद बर' बिथाङा जे फाननानै गारबोबाय, दिनै प्रमद बर'खौ एबसुआ मा टाइटेल होगोन? सिखाव बुंगोन ना बेपारि बुंगोन? बेखौ थिग खालामग्रोथों। बेनि उनावहा सोरखौबा गाज्रि गाज्रि सोंखारिनो बिथांमोना बोलो फोराथों, आं बेखौसो खावलायनो नागिरो। दिनै बिथांमोना बुंगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा। आं दाखालि बावै जि बाथ्राखौ बुंदोंमोन बे बाथ्रानि सायाव बिथांमोना पजिटिभ लानानै खामानि मावनायमोनब्ला समाजाव गुबुंले थासारिया फैयामोन। नाथाय बिथांमोना नेगेटिभ लादों। बेनिखाय आं बेखौबो बुंनो इच्छा खालामदों। दिनै बिथांमोना बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों मावाखै रायजो राजायानो नुगासिनो होननानै। दिनै रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा खामानि मावनाय नुदों? अबेबा लामायाव थानानै डाम्पारनिफ्राय ट्रेक्टरनिफ्राय फैसा खांनायखौ नुदों, हाथाय बाजाराव मासुल खांनायखौ नुदों, गोदान गोदान पिकनिक स्पट बानायनानै गोरलै गोरलै गथ'फोरखौ जौ लोंनो थाखाय जायगा होनायखौसो नुदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै टाउन सहराव हा बायै बायै गोजौ गोजौ बिल्डिं लुनायखौसो नुदों। रायजो राजाया दिनै बेखौसो नुगासिनो दङ। बिनिखाय आङो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ, बि पजिटिभ, थिंक पजिटिभ, डु पजिटिभ। नोंथांमोना पजिटिभै ला खोथाफोरखौ आरो आवगायलां। समाजा उन्नति जागोन, हारिया जौगागोन, जों बेखौसो खावलायनो इच्छा खालामदों। दिनैनि तारिखाव जोंनो हिसाब होनो हागोन नामा? रायजोनो हिसाब होनो हागोन नामा? एबसुआ खैजोन आइएस अफिसार बानायखो, खैजोन एसिएस अफिसार बानायखो, खैजोन आइपिएस अफिसार बानायखो, खैजोन डाक्टार बानायखो, खैजोन इन्जिनियार बानायखो? दिनैनि तारिखाव एबसुआ खैथा ट्रेनिं कचिं सेन्टार दङ? दिनै मावनो गोनाङा मा दुलाराय बर' फरायसा आफादा? दिनै राजनितिकनि खिथुआव थानानै सोरखौबा सोंखारिबाय थानाया लासिं सिं जादों। एबसु बायदि गोथार हंगदनखौ दिनै लाजि फोनांनाय जादों। बिनि थाखायसो जोङो खुथार खुथार खावलायबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा राजनितिकनिफ्राय गोजानाव थानानै खामानि माव। दिनै एबसु अफिसाव थानानै थिखा सेलायनायखौसो रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ। सोरबाया MGNरेगानि सेंसन खालामखानानै लाबोनाय थिखाखौबो बिथांमोना सेख'नानै मावनायफोरखौसो नुगासिनो दङ। जब कार्डनि फैसा खांथिंनायफोरखौसो नुगासिनो दङ। बेनिखाय मावनो गोनां थांखिया मा बेखौ थिग खालामना लानानै एबसुआ सिगां फारसे आवगायलांथों आरो सोरखौबा गाज्रि गाज्रि सोंखारिबाय थानायनिफ्राय गोजानाव थानानै बर' हारिखौ माबोरै हायो खौसेथि खालामनानै आवगायलांनो बिथांमोना नाजाथों। आरो जुदि बेसांखिनि खामानिखौ मावनो हाया, जोंनि बुंनायखौ मोनसे बोसोन बायदि बिथांमोना गनायनानै लानो हायाब्ला सारेन्डार खालामनाया मोजां होननानै जों सानो।